UPPL नि रावबो दैदेनगिरिफ्राबो बुंनो हानाय नङा जे मोनद' हारिनो ST होनाङा, मोनद' हारिनो ST होनो मोना बेफोरबादि होननानै। दा हाग्रामा महिलारि सारखौसो बेबायदि बुंदों, नाथाय प्रमद बर' सारमोन, राजु नार्जारिमोन, रोनगोरा नार्जारिमोन, लरेन्स इस्लारिमोन, उरखावगोरा ब्रह्ममोन, बिथांमोनालाय मानोथो खुगा सुथेनानै थादों? ना खुगायाव फेबिक्विक आथा सिथाबनानै लाजोब्बाय नामा? खुलुमबाय रायजोफोर, गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसेयैनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थाथों, इसोरनियाव आरज गाबबाय। गोबावथार जाबायमोन भिडिअ लाबोयैया, टाइमबो मोनाखै आरो ओरैहाय जेराव आं दङ बेहाय नेटवर्कनि बिराद प्रब्लेम, माने बे हिसाबै भिडिअफोरखौ बानायनाय जाया आरो आं एसे माने बे इलेक्सन जोबखांनायनि उनाव एसे रेस्ट लानाय बायदि खालामदोंमोन आरो नोजोर होबाय थादोंमोन जे मा जालांबाय थागोन, मा जाबोगासिनो दं आरो मा जाबावगोन बेफोरखौ नायबाय थादोंमोन आं सिरिनो ससियेल मिडियाफोरनि गेजेरजों। दा फैयै फैयै नुफैबाय नैबे कयेक दिननि गेजेराव माने ओरैबायदि समस्या ST आरो थाखानाय ST आरो गोदानै दाबिनाय ST दाबिग्रा 6टा जिहेतु जनगोष्ठीफोर बिथांमोननि गेजेराव, आरो बिनि गेजेरावनो गोबां माने ससियेल मिडियाफ्राव नुनो मोनदों नंमारगौ ना नंमारा, जामारदों ना जामाराखै, माने माबा हारियारि दाङाबाजि जानो नागिरनाय बायदि बेफोरबायदि खोथाफोरखौबो नुबाय थादों। दा जेना हक बेफोरखौबो नंद्रायाबो बुंजोबनो हानाय नङा, खारन जोंनि बर' हारिफोरखौ माने गोबां गाज्रि नोजोरजों नायग्रा माखासे हारिफोर दं, जायफोरनाखि थुनजलायनानै जोंनि दा जौगाफुनाय हारिखौ गाख्लायनो खायदाबो खालामदोंबो जानो हागौ। दा जेना हक ST बिनाय आरो ST होनाय, बेवहाय निस्सय थाखानाय STफ्रा बै गोदान 6टा जनगोष्ठीनो ST खौ जुदि होमारोब्ला खहाया जागोन, बे सियरखा आरो। नाथाय आं दा मोनसे खोथाखौसो बुंनो नागिरदों जे आंहा बे ST जानाय जायैखौ आङो बुंला। दा बे खोथाखौ लानानै जोंनि बर'फोरनि गेजेराव माखासे माने ओरैबायदि दान्थे बिदान्थे खालामलायनाय, गावजों गाव बखिलायनाय, सोंखारिलायनाय, बेफोरखौ नुनानैसो आङो एसे माने बोरैबा मोनदों आरो। दा आं नुबोबाय थादों फेसबुकआवनो जा इउटुबावनो जा मोननैसो मोनथामसो चेनेल दं आरो माखासे पर्टेल निउस चेनेलफोरबो दं। बिथांमोनहा माने ओरैबायदि माने हाग्रामा महिलारि सारखौल' माने नारसिनबाय थानाय जे बिनि थाखायनो बेबायदि जाबाय, हाग्रामा महिलारियानो फानबाय माबाय, माबा जोलैनि हांगार माबा माबि बेफोरबायदि बुंबाय थानायखौ नुनो मोननाय जादों आरो। नाथाय बाथ्राया बेनो, हाग्रामा महिलारि सारा जाहैबाय सासे पलिटिशियान। बे बर' मालाय मा जानो, बिनि आसल खामानियानो जाहैबाय रायजोखौ सलायनाय। आरो रायजोखौ सलायनायावथ' रायजोआवथ' नों मोनसे हारिनि मानसि थायाना, गोबां हारिनि मानसि थायो। दा हाग्रामा सारा पलिटिशियान हिसाबै बियो बुंखानांगोन जे मोनद' हारिखौ ST खालामनायाव आंहा जेबो हेंथा गैया, बे खोथाखौ बे बुंखानांगोन। खारन बे पलिटिशियान आरो पलिटिक्सआ जाहैबाय मोनसेल' हारिखौ लानानै जाया। दा बे हिसाबै हाग्रामा महिलारि सारा बे खोथाखौ बुंखागोन। दा बे बुंनायखौ लानानैनो माने ओरैबायदि ससियेल मिडियाफ्राव नुनो मोनदों। दङ जोंहा गोबां माहारियारि आफादफोर दं, जाय आफादफोरानोखि पलिटिक्सजों बा राजखान्थिजों डाइरेक्ट सोमोन्दो गैया, बिथांमोन दं। दिनै हाग्रामा महिलारि साराबो बर' हिसाबै मोनद' हारिखौ ST जाजानायखौ बादों। नाथाय BTC आव माब्रैहाय सरकारखौ सलायनो हागोन बेखौ सिन्था खालामनानै बिथाङा गासैबो हारिखौ ज' खालामनानै लानांगौनि थाखाय बिथाङा बुंदों जे मोनद' हारिखौ ST खालामनायाव जेबो हेंथा गैया। जों माबानांगोन, माने जोंसो खौसे जानानै जोंसो माने बे जिनिसखौ होबथानो नाजानांगोन। खुनु पलिटिकेल पार्टिया बेखौ होबथानो हाया। दा
BPF निफ्राय हाग्रामा महिलारि सारा बुंदों बा सोरबा लिडारफ्रा बुंदों UPPL हानजानिफ्राय दिनै प्रमद बर' सारमोन दं राजु नार्जारि बिथांमोन दं रोनगोरामोन दं MP MLA मन्त्रि दं बिथांमोना सोर माथो बादा होदों UPPL नि जानानै बिथांमोना बादा होदों नामा जे मोनद' हारिनो ST होनाङा होननानै बिथांमोनाबोथ' बुङाखैना खारन पलिटिकेल पार्टिया गासैबो हारिखौ लानानैसो जायो दा बे हिसाबै UPPL नि रावबो दैदेनगिरिफ्राबो बुंनो हानाय नङा जे मोनद' हारिनो ST होनाङा मोनद' हारिनो ST होनो मोना बेफोरबादि होननानै दा हाग्रामा महिलारि सारखौसो बेबायदि बुंदों नाथाय प्रमद बर' सारमोन राजु नार्जारिमोन रोनगोरा नार्जारिमोन लरेन्स इस्लारिमोन उरखावगोरा ब्रह्ममोन बिथांमोनालाय मानोथो खुगा सुथेनानै थादों ना खुगायाव फेबिक्विक आथा सिथाबनानै लाजोब्बाय नामा बिथांमोनहा मानो बुङाखै जे मोनद' हारिनो ST होनो मोना होननानै दुखु दं बयहाबो खहा दं मेनलि जोंनि बर' हारिया बेहाय बांसिन खहा दं बेखौ बयबो मिथिगौ किन्तु बाथ्राया जाहैबाय राजखान्थिखौ लानानैसो राजखान्थि लिडारफ्रा बुंखागोन बे बाथ्राखौ सोरबा प्रमद बर'आनो जा सोरबा UG ब्रह्मआनो जा सोरबा राजु नार्जारि सोरबायानो जा बुंखागोन जे बिथांमोनहा दा मानो साइलेन्ट माने बिस्रा माने आफुथि गैया होननाय जागासिनो दं नोंथांमोनहा मिथिगौ नोंथांमोनाबोथ' इसेबां जाम्बा नङाना साननो हायो बुजिनो हायो दा सोरबा सासेखौल' बुंबाय थानानै सम थांहोनानै लाब गैया UPPL BPF होनलायबाय थानानै गावजों गाव बिनि दायखौ बेनाव बिनि दायखौ बेनाव ओरैबा ओरै खालामलायबाय थानानै जों जेबो लाब गैया बाथ्राया जाहैबाय जों दा मा राहा लानांगोन माबायदि खालामबा माने बैफोरखौ जों होबथानो हागोन बेखौसो दा माबानांगौ सिन्था खालामनांगौ दा माहारियारि आफादफोर दं बर' थुनलाइ आफाद दं ट्राइबेल संघ दं CCTOआबो नागाराखै मावगासिनो दं बिथांमोननि जितु ST होनो नागिरनाय बिनि हेंथायै मावगासिनो दं दिनै रोजा सुबुंफ्रा माने रेलिबो खालामदों प्रटेस्ट खालामदों बे मावगासिनो दं जाय खामानिखौ जाय लाइनजों मावगोन बे मावबाय थागोन आरो जाय खामानिखौ राजनितिकआ मावनांगौ बेहा राजनितिकनि बाथ्रा बुङै बे खामानिखौ मावखागोन बाव सोरबा हाग्रामाखौ सोरबा प्रमद बर' सोरबा UG ब्रह्म बिनिथ' दाय गैया राजखान्थि हान्जाफ्रा राजखान्थिनि लाबालाबनि थाखाय गादिनि लाबालाबनि थाखाय गासैखौबो मावगोन दिनै हाग्रामा महिलारिखौल' बेबायदि बुंनानै प्रमद बर'मोनखौ जेबो बुङै माखासे चेनेलफोर दं ओरै वाह होनलायग्रा माखासे माबाफोर दं चेनेलाव बिराद माने मा होनबावगोन बिदिखौ फुरथिसो मोननाय बायदि आरोखि ओरैबायदि माने गांगा थफा थिफुखांनाय बायदि आरो बिसोरो हाग्रामा महिलारिनि माबा मोनसे नेगेटिभ पइन्ट फिसा मोनबाथाय 10-15 दिना होखायो उल्थां फाल्थां होखायो ओरैबायदि निउस फरायग्राफोर दं फाग्लासो दा जेनाव रायजोफोर मोनद' हारिनो STखौ होमारोब्ला निस्सय जोंहा खहा जागोन आं दिनैहाय आंनि भिडिअनि गेजेरजों बुंबाय मेनलि जोङो बर' हिसाबै बांसिन जोंहानो खहा जागोन खारन BTC ओनसोलाव जोङो दा मेनलि बर'फ्रानो माने सासन खालामबाय थानायखौ जों मोनदों नाथाय जेब्लानाखि बै मोनद' हारिया फुल फ्लेजेड ST जानानै फैगोन अब्ला जोंनि गोबां ओनसोलफ्राव गोबां MCLA सिटफोराव माने बर'नि अनगायै गुबुन हारियाबो MCLA EM जानायनि चान्स दङ दा जोंनि बर'नि थैजों सोरजिजानाय BTCखौ जोङो बासायनोब्ला जोङो राजखान्थिजों नङा राजखान्थिया बासायनो हाया जोंनि हारिनि थामोनथाखौ राजखान्थिया जाहैबाय गासैबो रायजो राजा गासैबो जनगोष्ठीनि रायजो राजाखौ लानानैसो बिनिखायनो जोंनि माहारियारि आफादफ्रा थिग थानांगौ होबथानाङा होननानै आं बुङाखै निस्सय जोंहा खहा जागोन 6था जनगोष्ठीया जुदि ST मोनमारोब्ला आं भिडिअखौ गोलाव खालामदिया दिनै एसेयावनो दोनथ'बाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ गोजोन्थों उननि भिडिअआव लोगो मोनफिनबावगोन